आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय जालायबाय। नै जोंनिया बि बसुमतारी चेनेलनि अनारजों दङ आङो ब्र'जों। औ रावबो गैया सासेबो। औ फार्स्ट दिनैसो लाइभआव फैदोंमोन। नायनि र' एसपि अफिसियेल नै दस्रायासो फैलांबाय फैबायनो। गोदान रेस्टुरेन्ट खुलिदों जोंनि सकआवहाय दा बेयावनो जों जिरायदों लोगोफोर। रावबो गैया सोरबाफोर जानोला फै नैबाव जोंनि एभ्रिथिं मोनजागोन। औ औ मम' चावमिन घुगुनि फिथा मेनसुरेन औ एभ्रिथिं। आंनो हरग्रोनायसैलै वाव उम हरग्रोनोसै आंनो। उम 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 वाव फंबाया आं हरबाय थेंक इउ भेरि भेरि आंसो बि बसुमतारिया फार्स्ट लाइभआव आंजों सेयार जानायनि थाखाय। लागाव साब्रै फैबाय दे बबेनि खोन्थाहरदो दे। साब्रै फैबाय साब्रै खोन्थाहरदो अननानै अबे अबेनि फुंलै मेगनफ्रा एसे नुनानै मब्रुं नुदों सिखाट गोदान ना औ लोगोफोर एसे नै माथो सासे ओंखारफिनबाय ओंखारबाय सानै ओंखारफिनबाय। लागाव कमेन्ट फाथि हरद'। कमेन्ट हरदो सोरबाफोर कमेन्ट फाथि हर। कमेन्ट फारथि हरदो। कमेन्ट फाथि घुगुनि दं फिथा दं रुथि दं। घुगुनि फिथा आंनिया मा जादों मोनथाय साउन्ड जायाखै। हेलौ रावबो फैनो गोसो गैया नामा माथो ओंखारलांजोबाय। गैला लावजोबबाय। मा लाइभआव फैजानो बायो। फैलालै लिरा। र' आं एसे माबा एसे बेस्थ' जादों भिडिअ हगारनायावहाय दा रायज्लायगोन आं देन्जार डाइलग होगोन आङो। सम दानानै फैनाय लोगो लोगो गुड सोरबाफोर मर्निं राजा सेफि ब्लग गुड मर्निं ब्र' थेंक इउ स' माच भेरि टु माब्रै दं ब्र' बर्थमान एट प्रेजेन्ट। राजेश हेपि ब्लगसआ हरदों जाहैबाय गुड मर्निं सारमोननिसिम सार नङालै। सार नङा जोंबो नोंबायदिसोलै ब्र'। ओमफ्राय माने आङो बेयाव दखानावहाय साहा लोंनो होननानै फैदोंमोन आरोना गोदान आं रेस्टुरेन्ट बि बसुमतारी दे सोरबा सिनायाखैबा सिनायनानै लाखादो एसे जावख्लाबनाय जावसिनायाव ओरैनोबा एक्सपार्ट जानानै दं ब्र'। फुंनि सिखाङाखैनो दां बाराबा थिगानो कम्बल सिङाव दाबो दङ। औ दोनथ'नोसै ना माथो। दोननोसैलै फार्स्ट लाइभआव फैनायखाय दोनथ'नोसै र' फैफिनगोन नेक्स्ट टाइम औ लाइभआवहाय माने दा दखानावसो दङथ'। औ